खाफाल मोननांगौ मा खाफाल लानानै जोनोम जाफैखोलै आं बे बुहुमाव सानफ्रोमबो मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै संसार जानांगौ जाबाय आं दिनै। हे गसाइ मा दाय मावफ्लांखो आं जायनि थाखाय आंखौ गावनि हौवायानो गारनानै गोदान सासे हिनजाव लानानै खारलांबाय। ओइ थांखु राजा नों मानो जोंखौ थगायलांखो? ओइ थांखु राजा फैफिनदो नों न'आव फैफिनदो। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आंनिनोखा नों थांखु राजा। हौवाया खारनायखायसो आफाया खारनायखायसो दासो गाफ्लादों। नोंनि गोसोआव दासो अननाय फैदों आरोना। ओरैनोबा माथो न'आव थानो होयै बायदि खालामथारो। नंनायनि नाबां जाबां ज्राव रायखावबाय थायो। मोजांसो जादोंलै एसे सिसाय जागोन न'खरानो दावराव दावसिफोरा। मोजांसो मोनदों होनबावदों गथ'आ। बिफा गैयाब्लादि बोरै सोलिगोन मा जानानै थांना थागोन जेबो खबरखौनो मोनाखै बियो गथ'आ। बिफा गैयाब्ला बोरै मोनजानो होनना सानदोंबालाय माथो हौवाखौलाय मान सनमान जेबो होआलै नोंलाय? होखारबायल'सो थायो माथो। जेबो नङा दे टेनसन दाला गाबोन समफोरनो फैफिनो दे आफाया। साननैसो इन्जय खालामना फैनोलै साला बेथाखौ। जाबायदिसो आं सिमां नुदों फैखानाय नंला बिसोरो। एखेबारे दाम्बेखौ लानानै ट्रेन गोलावावसो गाखोनानै दाम्बेजों थांखु राजाजों थांबाय थानाय सिमां नुदों आं दिनै थांनाय हराव। नै सिमांफोरखौनो फोथायनानै उल्थासो जायो माथोलै सिमाङालाय मानसिफ्रा बुंबाय थायो। आंनि बायदिबा आन्दासाव बे सफैसिगोनसोलै खावब्लानो न'आव। खावब्लासिब्लाबो नङा मोजां भाबैबो नङा आं न'आव थांखाथारा। न'आव सुखु गोजोन सान्थि होनाय जिनिसानो गैलाब्ला आं न'आव थानानै मा खालामनोलै? आं बेयाव थांनानै मा एरलाफैनो? बुंलायनो गान्जा फाग्ला। आमाले थांखु राजा बिदिया मोजां नङा। लामा दथायाव गोग्लैना थाब्ला मानसिफ्रा गाज्रि बुङोलै। जाखाथारालै नोंजोंबा हले हयथ' लासिंसिंसो जाथारगोनलै नोंजों थाफाबा आङो। नोंखौ सोर फैनो होदोंलै आंखौ लांनो हा? आं लोंदों आं जादों आं गोग्लैना थादों नोंनि मा खहा जादोंलै? आंथ' रावनिबो न'खराव डिस्टार्ब खालामनो थाङाखैना। सोर मिथिनोलै बे थांखु राजानि बिखाखौ सोर मिथिनो? आंनि गोरबोनि खामलिनाय अरखौ ना दाम्बेया मिथिगौ ना आंनि फावगालि बुसावगालिया मिथिगौ? दोनदोलै नोंनि नाटकनि डायलगखौ थुदो गारियाव गाखोदो। हयथ' बाजियासो फाग्लि बायदि नागिरबाय थादोंलै नोंखौ। गाखोआ होनदों आं गारियाव। आं गाखोआ मालायनि गारिफ्राव। आंहा गारि गैयाना मा गैयालै नोंनि गारि गाखोनो हा? मा एसे अयथासार जबरदस्त खालामबाय थायोलै नों आंखौ। ओइ दाम्बेलै हयथ' लोंना लाबाथाय मद बिराद साबजानायखौनो गियोलै आं नोंखौ। खालि दाम्बेनिल'सो नाम लाखाथारो। लोगो होनना बासायाबाबो थानो हाया बासायबाबो बेजालसोलै। मोजां जिरायलै थांखु राजा गोलैलांबा आंहासो दाय जागोन दानो। बाजिया खिन्थु आंखौसो नोंखौ लोंहोनाय जाहोनाय सिखाव हमबाय थायो। आसोलादि नोंसो बेखौ बाजियानो मिथिखाया आंखौसो दा होबाय थायो। ओइ साला सुवाद गान्जा फाग्ला आं गाखोआमोन होनखादोंना नों साला आंखौ न'आव लांनानै मोजां जाफानानै आंनि हिन्जावजों लाइन मारिनो नागिरदों नोंहा गान्जा फाग्ला हिन्जाव फाग्ला। बयना माबायदि बुंखाथारो बियो। आं नोंबायदि हिन्जाव फाग्ला नङालै हयथ'। मोजां सला मा एसे जंख्ल' लाङोलै माइ बस्था गय बस्था आलु बस्था लानाय बायदि सानदों नामालै? मानसि सासेजों जिरायना दङ खबर गैया। बोरैबा गोलैना थांबा मा जानांगौलै हा? मोखांफोरा दुलुनलायलांबावबा
ओरैनोबा साला नों आंखौ बदनाम होबाय थादों जौ लोंनानै मोखां दुलुनाय आन्थु दुलुनाय खिला खुन्थि दुलुनाय मोजां सलायलै आबा मोजां सलायाखैलाय बोरैथो सलायदों दाउहासो मोजां जनो रोङालै फेनानै ओइ गान्जा नों खिन्थु आंखौ दोनहैनानै सिदा न'आव फैफिननांगोन दै बोरैबा जुदि नोङो आंखौ दोनहैफ्लानानै आंनि फावगालिखौ जुदि लाइन मारिनो सेस्था खालामोब्ला नोंखौ खर'आवसो बारना जोगोन आं मिथिखा खिन्थु आबा थैगोनलै हयथ' थैगोन जानला मोनला बुंनानै आंखौसो बदनाम खालामोलै नोङो थांखुराजा मोजां जादों थांखुराजा नोंनियानो हामथारदों गारि भारा बुनो थांनाय मानसिया खि बिदि हिनजावफोरजों जौ जुवा ना बेदर जानानै फेनानैसो फैयो मानो थाफैफिनखो नोंलाय न'आवलाय खालामबानो जायोमोन ना बे दामबेजोंनो नांगौ जायोबा बे दामबेनावनो थाहैबानो जायोमोन दा ओइसे देखो जानायबाय न'खरनि दावराव थुनफावथाया सुरु जालायबाय आयै नों खिन्थु एक नाम्बार एक्टर दै एक्टिं खिन्थु हाइ फाइ खालामनो हायो दोहै हौवा गोमाजानाय फैनानै गाबै गाबै मोदै हुगार हुगार नागिरफ्लाबाय दा आफाया न'आव सफैबाय आरो नों भिलेननि एक्टिं खालामलायबाय ना बिदिनोलै मुसुला संसार जानाया दसे मोजां दसे गाज्रि दसेबानो रागा दसेबानो अननाय बाजैयाथ' थांखुराजाखौ बिराद अनथारोलै खिन्थु थांखुराजायानो हाबा जागोनखा मानसिया हयथ' हामदे गान्जा फाग्ला हामदे जोबोद मोजां जादों आरो घिउ धायना होदेरबाव जोंब्लावबाय थानाय अराव साला खामनानै साय हांगार जालांथों थांखुराजानि न'खरा ओइ साला सुवाद गान्जा फाग्ला आं नोंखौ दोहैनो बुंदोंमोन ना जोंहानि न'आव थांनानै बारा गोबाव दाथा जोंहानि न'आव थांनानै नोङो मोजां मोजां बाथ्रा दा बुंफ्ला होननानै नोंनो लांदोलै आंनि हिन्जाव लुदरगे बुसावगालि फावगालिखौ लाना खारदो मिथिदो आं नोंसोरनि प्रेम प्रिति लाभ स्ट'रिखौ उइ बाबा घटनाया दासो क्लाइमेक्सआव फैदों तारमाने घटनाया काहिल ओइ जाम्बा मुसुला बेफोरबायदि समावनो चान्स लानांगौलै बेफोरबायदि सिटुएसनावनो मेम'रेन्डामफोरखौ होनांगौ एसे घिउ धालिदेरबावनि बेलै जायहा जायखौ गोसो बेखौनो गोसोथो जायजों गोसो बेजोंनो खारफा दोनफा खालाम दामानि आंहाबो एसे जौबोन जाबोहांदो नोंसोरखौ बेफोरबायदि बादा बादि खालामबाय थायोब्ला आंहासो लामाया खाना नांगोनलै रास्ता क्लियार खालामनांगौलै क्लियार नायदो दानाबा बिफानि जोलैया माखौबासो बुजिलायबाय बाथ्राखौ बोरैबासो लांबाय सुनि गथ'आ मा आं हाबा जानाङा नामा नोंसोराल'सो संसार जानांगौ हौवा हिन्जाव इन्जय खालामनांगौ आंहा हारसिं थाबाय था सिंगेल लाइफ हामालै हयथ' उन्दै मानसिया बिदि बुंनो हामा मानसिफ्रा गाज्रि बुङो आया आंखौसो उन्दै जानानै थाबाय थानाय बायदि मोनबाय नामा बाबुसोलाय आं एल पि स्कुलाव बारे फेल जाबोबाय थानायखायसो आङो बांद्राय गोजौ थाखोआव थांनो हायाखै ओइ साला कुत्ता बिमानि जोलै गोदोनायाव सेरथेबानानो बिमानि गाइखेर जानायानो गाइखेरानो ओंखारबोगोलै बिनोसो हिन्जाव नांगौनो मा मावलै नोंहा नों मा रोंगोलै मा मावनो रोङो साला होदोलै बेखौ उरि बाबा मिशन फेल आइ एम फेल भागो मुसुल्ला भागो खुलुमबाय रायजो आदसा नोंथांमोना जुदि आंनि थांखुराजानि न'खरखौ फोसाबनो नागिरदोंब्ला प्लिज अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनानै बुंना हर आं माबायदि गियान लाबा आंनि न'खरा मोजां जागोन दाखा नोंनिया सभाबानो मोजां नङालै सासे थानानै माबा सानै साथाम लुबैयो नोंनिया
रायजोफोर खुलुमबायलै आंनि हाबाखौ जुदि थाबनो जानो लुगैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होमारखाद दै दा बिफानि खर' बारग्रा साला होदोलै बेखौ फागौ मुसुला खारनायानो मोजांसैलै